आइजोफोरनो नांगौ जों जेब्लायबो ओरैनो जिरायनानै थानाय नङा मोनागौमानि नांगौ जेरैखि जाया जोंनो बे अनसुंथाइखौ नांगौ गासै आइजोफोरनो नांगौ रांखौ मोनाब्ला जों खुद्रिसारबाय थागोन फैगौ बिसायख'थियावबो जों भटखौनो होआ बे बाथ्राखौ बुंदों मजाथि भिउनि गावसुंथा आफादा खौरांनि गेजेरजों फोरमायो मजाथिनि गावसुंथा भिउनिया बिटिआर सरकारा होनाय रांखौ मोननो हायैनि खुद्रिसारदों बिटिआर सरकारा गासै 3,865 गावसुंथा आफादनो 25,000 रां अनसुंथाइ होनाय समावनो खायसे जायगायाव गावसुंथा आफादा बिटिआर सरकारनि माइनाव सोरां बिथांखिनि 25,000 रांनि अनसुंथाइखौ मोननो हायैनि थाखाय खायसे गावसुंथा आफादा गोख्रों सोमावसारदों मख'जाथावदि दिनै मसुलपुराव गावसुंथा आफादफोरनो माइनाव सोरां बिथांखिनि रांखौ मोनैनि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मजाथि भिउनि आइजोफोरा गोख्रों रावजों खुद्रिसारदों खुद्रिसारनायजों लोगोसे बुंबावोदि गोबाव समनिफ्रायनो जों खस्थ'यै खामानि मावबोदों नाथाय दिनै मोननांगौ समाव जोंनो बिथांखिखौ मानो होआखिसै होननानै फैदो दानिया गावसुंथा आफादा मा बुंदों आबुङै मिथिना लानि गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाबखौ बरायनानै लाग्रोबाय जोंनि मजाथि गामियाव मजाथि बिसिडिसिआव जोंहा अनसुलि बिओ दं बेवहाय जोंहा अनसुंथाइ मोननो हायाखै मा खारननि थाखाय मोननो हायाखै नाथाय जोङो हरदोंमोन हरनाया ब्लगावबो हरदोंमोन दा आरो जों मोननो हायाखै बिनि थाखायनो जोङो खुद्रिसारदों जों आइजो माहारिनो नांगौ दानि बिटिआर सरकारनि जेनाखि गोदान चेक होदों जोंनोबो बे अनसुंथाइखौ मोननो नांगौ जेनाखि बिसोरो मिथिं दावथिङाव बुङो प्रग्राम लानानै आइजो माहारिफोरखौ लेङो आरो लेंनानै गावसिनि पार्सनेल पार्टि हयासो बिसोरो खोथा सावरायो नाथाय मेलाव लेङोब्ला आइजो माहारिखौल' बिसोरो बांसिनै लेङो आरो जों थाङो अनसुंथाइ होगोन होननानै बिसोरो खोथा होयो नाथाय होआ जोंनो बे अनसुंथाइखौ नांगौ आच्छा बिटिआर ओनसोलावनो जे दिनै चेक राननाय हाबाफारिया जानानै थांदों दा नैबे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नैबे मजाथि गामिनि बा सिङाव बिदि केलेंकारिखौथ' जों बुंजोबनो हाया मानोना जोङो पार्टिनि जिखुनु पार्टिनि जों मानसिखौबो बुंनो थांखिनानै बुंनो हाया जोंथ' हरो नाथाय गोजौ लेभेलावसो सोरबाफोर माबा खालामहैयो ना मायो जों बेखौबो मोजाङै बुंनो हाया नाथाय जोंहा अनसुंथाइखौ जेरैखि जाया जों मोननांगौ जेबोथ' बुंहराखै बिदिथ' जेबो थालाङाखै दा लास्टावहाय नोंसोरो बिटिआर सरकार बा जोंनि आसाम सरकारखौ मा खावलायनो सानगोन जों बेखौनो खावलायनो सानो जे जोंनो नांगौ जेखिनि अनसुंथाइ मोननांगौ बेखिनिखौ गुबुनाबो मोनदोंब्ला जोंनि मजाथि बिसिडिसिनि सिङाव थानाय अनसुलि बिओआल' मानो थालांखो जोंनाव 16टा एसएसजि दं 16टा एसएसजिआव मानो मोनथामाल' मोननो हाखो बांसिनानो मानो थालांखो जोंनो बिनि उद्देश्यै जों मिथिनो लुबैदों बिटिआर सरकारा माखासेखौ होनानै बाखिखिनि बांसिनखौनो मानो गालांखो नांगौ जेरैखि जाया बिटिआर सरकाराव जोंहा प्रमद बर' सार चिफ जों बिथांनिसिम खावलायो जे जोंनोबो नांगौ अनसुलि बिओआव जाखिनि बाखिया थालांदों बेफोरबो मोननांगौ मानोना जोंबो मेल मिटिङाव थाङो जयैनो जोंनो खिया नांगौ जों खुद्रिसारगोन दा जों बेखौनो बुंनो सानबावो बिटिआर सरकारनि जोंनि मानगोनां प्रमद बर' सार चिफनिसिम बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि मावनानै खर्म खालामनानै मोननांगौ थाखाखौ एबा चेकफोरखौ जोंबो मोननो हायो जोंल' नङा गासैबो एसएसजिफोर दं आरो मोनफ्रोमबो CLFनि गासैबो एसएसजिफ्रा मोननो हायो जोंनो बे अनसुंथाइखौ नांगौ सोरखौबा माइ गाब दा जों बेखौनो खावलायनो लुबैयो जोङो 2018निफ्रायनो जोङो अनसुलि बिओखौ दानानै सान्दुं अखा खाथिबोनानै जोङो हर सान ब्लकनि खामानि मावनानै सेक्रेटारि प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो हरनि 7टा गाहामसिम मावो आरो ग्राम सभायावबो जोङो ब्लकनिफ्राय खामानि मावनो अनलाइनबो हरो जों बेवहायबो जों मावनांगौ जायो
खस्थ'जोंबाबो जोङो सान हर उन्दुनो मोना माब्लाबा समाव अनलाइन जोङो खामानि मावनानै होनाङो ग्राम सभानि गासैबो एसएजिआव साबैसे मोनसे एसएजिआव 10 जन बा 10 जननिबो जोङो गासै डकुमेन्टसफोरखौ लानानै अनलाइनजोंनो जोङो फिलआप खालामनानै ब्लगाव हैनांगौ जायो दा बेफोरबायदि हैसेयावबो जों मानो मोनाखै जोंनिया मानो थालांखो खबर लागासिनो मेसेजआथ' जों जेबो मोनाखै जाखिनि आगोल हरनायाव जे बे जोंनि अनसुलि बिअआव 3 फैदों 3 एसएजिल' बर'फोरनियाव खिलिखां एसएजि ओमफ्राय राभाफोर दङ जोंहा मिक्स राभाफोरनियाव जिसिं एसएजि आरो सोगोम एसएजि बे 3आल' दिनै मुसलपुरनि प्रग्रामावहाय बाहागो लानो हादों नैबे 75,000नि चेकआवहाय दा जोंबो बेफोरबायदिनो मोननो नांगोन जोंनियाव जोंनि आइजो माहारिनियाव बेखौ खुद्रिसारनाय दं आरो मोननांगोन जोंबो जिहेतु खस्थ'खौ जोंबो लाबोगासिनो दं जों खुद्रिसारबाय थागोन आरो इलेक्सन आरो जोङो बे खुद्रिनाया दिनैनिल' नङा जों इलेक्सन टाइमाव जोंखौ मोननाय नङा जोंखौ इलेक्सन टाइमाव खुनु आइजो माहारिखौनो मोननाय नङा बियो जोंनि खुद्रिसारनाय आरो जों मोनागौमानि जों खुद्रिसारबाय थागोन जों सोलिफु सरकार इउपिपिएलनि दोलोजों नोंथांमोना सापर्ट खालामनाय नङा नामा इलेक्सनाव जों खुनु जोङो सापर्ट खालामनाय नङा जों मोनागौमानि जों 75,000खौ जों जेब्लासिम मोना जों माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनाय नङा